खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 16 मे 2023 बारायजाया मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सासे बर' सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिमला पुलिस बादानि सिङाव थानाय सिलबारि दखरा एबसु आफादनि आफादगिरि गौतम बर' बिथाङा गावनि खामानिनिफ्राय न' फारसे थांबाय थानाय समावनो लामा ससेयाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जानानै अबथिरायै जिउ गोमादों। बिथांखौ फाहामसालि फारसे लांनायबो जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय काजोलगावनि जोहोलाव सोमला बसुमतारी देहा फाहामसालियाव जौ लोंनाय सानै डक्टर आरो सासे नार्सखौ बोख्लायबाय। देहा फाहामसालि सिङाव दरजा फांथेनानै हरनि समाव जौ लोंनाय डक्टर दिपेन कलिता, डक्टर क्रिस्टियान ब्लेसिं आरो नार्स निधि पालखौ साख्रिनिफ्राय बोख्लायनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। सांग्रां जा, नङाबा बेबायदि जाथाया नोंथांमोनजोंबो जानो हागौ। एक्सपायार डेटखौ नाय, नङाबा बेबायदि जाथाया जानोबो हागौ। कालियाबराव सासे आइजोआ साननैसो सान सिगां लोमजाना थानायलाय गंसे फार्मासिनिफ्राय लांनानै लोमजायैनि मुलिखौ जानायाव अबथिरायै जिउ गोमादों, एबा फार्मासिनिफ्राय आइजोनो गोरोन्थि मुलि हरफ्लांनानै बे जाथाया जादों आरो बे आइजोनो फार्मासिस्ट जामाल मुंनि सुबुङा सिलाइन आरो गंजि बिजिबो थुदोंमोन। उनाव आइजोनि फिसाया आइजोआ थैनायाव पुलिसनि केस होनायाव, अदेबानि फार्मासिस्ट जामालनि सायाव पुलिसनि केस होनायाव आसाम पुलिसआ थांनानै मुलिफोरखौ नायबिजिरनायाव मुलिफोरा एक्सपायार डेट थांनायसो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे समाव दुथां फार्मासिस्ट जामाला खारखुमनानै दङ। वेस्ट बेंगल रायजोनि कलकातानि सिङाव थानाय इकबालपुर ओनसोलाव सासे सुबुङा लाइननि ताराव गस्ला फोरानबाय थानाय समाव हरखाबै लाइनजों बोजादों आरो बे जाथायखौ नुनानै बेखौ रैखा खालामनो थांनायाव बिनि बिसि आरो बिखुनजोआबो लाइनजों बोबथाबजानानै जिउ गोमादों। गिबियाव बिसोर साथामखौबो फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, नाथाय साथामखौबो रैखा खालामनो हायासै। थैनायफोरनि मुङा जाबाय इस्तार आक्तार, मुनहाटा बेगम आरो खायरुल नेसा। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गंनै गामि फारियै 1 आरो 2 नं बेंटल गामिनि रायजोफोरा गामियाव थानाय थांलाय फैलाय खालामग्रा दालांखौ लानानै खुंथाय गोहोआव थानाय सोरखारखौ लुफुंनो थाखाय खावलायदों, अदेबानि दाबि खालामदों। रायजोफोरा बुंनाय बायदिब्ला इउपिएलआनो जा, बिपिएफआनो जा, बिजेपिआनो जा बा कंग्रेसआनो जा, जियानो जाया मानो जोंनि जायगायाव भट बिनो थाफै, गोरोन्थियाव फैनो नाङा, जों बेहाय सानसोला होननानै रोखा बुंथिदों। जोंनि न'खर, जोंनि गामियावथ' ओनसोलाव दङ जोंहा 100 बेसेबांबा घर दङ। थाबायग्रा मानसिया 100 बेसेबांबा दङ। न'खराथ' 97 ना बेसेबांबा दङ। डाबल भटबाबो बेसेबां जायो। बिनि थाखायनो जों दुखु मोनो। खुनु बिपिएफ, खुनु इउपिएल जों रावखौ बासिया। मिटिंफोर खालामफैयो जोंनि क्लाबावनो, जों बेखौ अरजाया। खिन्थु जोंनि दालाङा मानो दिनैसिम जाया। जों बयखौबो सापर्ट होयो, जों बयखौबो गाज्रि मोना। थांलाय फैलायाथ' जोंहा बुहुद खस्थ'। बेजोंनो जों हाल खालामो, मोसौ होलाङो, बेजोंनो स्कुलाव फैयो। दैज्लाङाथ' दैज्लां, माबा दै एसे देरबानो उसिलायो। आरो बेनिफ्राय एसे माबा बानाया बारा जाबाथाय दलाङा मावजोबो, थाबायनो हायि बायदि ओरै मावख्लांनाय फैयो जोंना। बेनि थाखायनो गारि मथरथ' सोनो हाखाया। जुदि गारि मथर सोयोबा गावखौनो गाव खैफोदावसो खोख्लैना लानाय जायो। गारि मथरखौ नोंसोर बबेजोंहाय लाना थाङो? जोंथ' बुहुद गोजानजों गिदिंनांगौ जायो। खिन्थु बेंटल गामियाव 4 किल'मिटारथ' नङा, एसे खम जागोन आरो बाराबो बुङा जोङो। खिन्थु बिपिएफ, इउपिएल जों खोथा गैया। जोंहा सरकारा जाय एबार जोंनो भट बिगोन, जों बेखौ दालांखौ बानाय, बेनो टटेल जों भटखौ होजोबगोन। आगोल सरकारा मानो बानायना होआखै? मानो बानायाखै जोंथ' मिथिया। दाख्लै इउपिएलनि फैबाय, इउपिएलआबो नायस'नासै। बिपिएफआथ' थांबाय, इउपिएलआबो दा दिनैसिम खबर लानो लायासै। बेखौ खै नाम्बार बेंटल होननानै बुङो? 1 नाम्बार 2 नाम्बार बेजों थाबाय जोंहा। ओमफ्राय बे लामाया बबेनिफ्राय बबेसिम सोरखि? बिनिफ्राय एकदम बेंटल हाई सेकेन्डारि स्कुल, ओरैनिफ्राय सेरफांगुरि, दुनाबारि, रानिखाटा थांजोबो। दिनैसिम मानो सरकारफ्रा जोंखौ नायस'ना? जों दुखु मोनो। सोरबाफोर भट बिनो फैबा एबार जोंनि
बे बेंटल 120 घरसो दङ खिन्थु जोंनि बे जायगायाव भटबो दिनो दाफै इउपिपिएल हक बिपि हक कंग्रेस हक बिजेपि हक नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि